Hey everyone, this is Birjay Brahma. नोंथांमोना मिथिगौ जोंनि जिउआ सानफ्रोमबो जिउआ मा जायो जोंनि खामानिजों जोंनि साननाय हनाय जोंनि खामानियाव जोङो नांथाबनानै थायो जोंनि सारा जिबनावनो हयथ' सोरबाया सुरु जाजेननायनिफ्राय दिनै मोनसे समसिम गावखौ साननो हानायनिफ्राय गावनि खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानो सानब्लाबो थानो मोना दा बे बुब्लियाव आङो नोंथांमोनजों नैबेखौसो शेयार खालामनो नागिरदों आङो दा मोनसे जोंनि खाथिनिनो जायगा जोङो जायखौ मिथिगौ लालाय भुटान बे जायगायाव दंफैयो आङो बे दैलामाव दिनै बेलासि समाव बार जाफैदों बे जायगाया ओरैबायदि मोजां नोंथांमोना नुनो हागौ नुगोन जे साइड बाय दै बोहैनाय ओरै साहाजों भुटान हाजो नोंथांमोना नुनो मोनदों दा बे जायगायाव आङो फैनानै ओरैबायदि गोजोनदों ओरैबायदि गोजोननाय मोनदों जोङो मिथिंगानि आसोल नंगुबै महरखौ जोङो नुनो मोनदों दा बेयाव दैया ओरैबायदि क्लियार बे जायगायाव जायखौ जोङो क्रिस्टेल क्लियार होननानैबो बुंनो हायो भुटान हाजोनिफ्राय फैनाय बे दैया दा मोनसे खोथा आंनि गोसोआव फैदों जे मानसि हिसाबै जोङो सुबुं माहारिया सानफ्रोमबो गावनि खामानियाव नांथाबनानै थानायजोंल' जाया जे जोंनि जिउआव जोङो दसे समब्लाबो जोंनि मोजां मोननाय खामानिखौ जोङो मावनो नाजानांगौ दा मिथिया नोंथांमोना बे समाव मा मावनानै दङ मा खामानियाव नांथाबनानै दङ हयथ' गावबा गाव गावनि बेस्थ' खामानिफ्राव हयथ' नोंथांमोना नांथाबनानै दङ दा गावनि बेफोरबायदि खामानिखौ बा जिउखौ लानानैबाबो जोङो सानसे समाव एबा माब्लाबा समाव जोंनि जिउआव आराम थानो लुबैयो बेरायनो लुबैयो दा मोनसे खोथाया बेरायनायनि बेलायाव आङो जेब्ला होनगोन जे जोङो बेरायनो थाखाय गोबां गोजान गोजान जायगायाव मानसिफ्रा थाङो गोबां खरस गारनानै थाङो कस्टलि जायगा बेरायहैयो बेबायदिनो दाब दाब जायगायाव बेरायहैयो गोजानाव जायगायाव नोङो सानसेनो थांनो हाया साननैजों थांनो हाया थांनानै फैफिननो हाया बैफोर जायगायावबो बेरायहैयो नाथाय जोङो मिन्थिया जे जोंनि खाथियावबो नोंथांमोननि खाथियावबो जे मोनसे जायगा थानो हागौ जाय जायगाखौ नोंथांमोना दासिमबो एक्सपिरियेन्स खालामाखै मोनदाङाखै बै जायगानि मोनदांथिखौ नोंथांमोना लायाखै आङो खावलायो नोंथांमोना निस्सय नोंथांमोननि खाथियाव नोंसोरनि साराउन्डिंआव नोंसोरनि खाथि खालायाव नायोब्ला नुगोन निजोम मोनसे जायगा बहाबा मोनसे जायगा बेरायथाव जायगा नोंनि साननाय हनायफोर जुदि स्टाक जानानै दङब्ला खर'आव बैफोरनिफ्राय एसे रेजें मोननो थाखाय नोंथाङा बेरायनानै जेराव नोङो निजोम मोनहैनो हायो बैफोरबायदि जायगायाव खाथि खालायावब्लाबो नोंथांमोना बेरायहैयो जों गोबां गोजान जायगायाव थांलायनांगौ गोनां गैया दा आंबो बे समखौनो लानानै दिनैनि बे बुब्लियाव दा समाव नै बेलासि समाव आङो बे लालाय भुटान होननाय जायगायाव बेरायफैदों दा गोजोनदों आङो बिनि मिथिंगा महरखौ नुनानै बिफां लाइफां ओरैबायदि समायना जोङो नेचारेल जोङो बुंनो हायो नै जेसेबांनाखि बिफांफोर दङ बिसोरो ओरै हाजो दङ नोंथांमोना नुगोन आङो केमेराखौ केमेरा एसे फिदिंनानै ओरै जोंनि खाथि खालायावबो नंगौ थारै जोङो एक्सपिरियेन्स लायोबा बा बिनि मोनदांथिखौ बिनि समायनाखौ जोङो बिजिरोब्ला मोनो जोङो जोंनि खाथियावबो गोबां बेफोरबायदि जायगा थागोन आरो दङ जाय जायगाया नोंनि गोसो गोरबो गासैखौ मुहि होनायजों लोगोसे नोंखौ गोजोन एबा सुखु मोनहोयो दा दहायनो होनदों आङो जे जोंनि जिउआ गोबां बेले बेजे साननाय हनायफोरजों जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव खामानि मावनायफोर एबा गावनि डिउटिफोरजों जोङो स्टाक जायो माब्लाबा गोजोननाय मोना जायो हाखुवा मोनो दा आंनि बुंनाया बेनोसो जे नोंथांमोना सानसेयाव गावनि थाखाय खामानि मावो दा नोंथाङा सोरनिबा थाखायल' बा न'खरखौ फोथांनो थाखायल' बा बबेबा अफिसेसफ्राव
बबेबा मोनसे नोंनि वर्क प्लेसफ्राव मावनायजोंल' नोंनि सारा समखौ सानसेखौ 24 घन्टा समखौ नोंथाङा हगारहरो नामा? दा नोंथाङा जुदि हायोब्ला माखासे सम सानसेयाव दिहुननानै गावनि जिउनि थाखायबो गावनि मोजांनि थाखाय गावनि सुखुनि थाखाय दसे समब्लाबो नोंथाङा दिहुननो नाजा हायोब्ला आरो दिहुननानै बै मोनसे दसे समखौनो नोंथाङा फिल खालामनो नाजा हमदांनो नाजा जे जोंनि जिउआव जोङो नै बेफोरबायदि सम मोनोब्ला जोंनि जिउआ बांसिन मा होनो बेखौ साबसिन जागोन गोजोना मोनसिनगोन। दा आंबो बे जायगायाव फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों। आङो खोन्थानो हाया आङो एक्सप्रेस खालामनो हाया जे बे जायगाया एसेबां समायना जोंनि खाथियाव। दा बे जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट जोंनि बिटिआर हालामनि चिरां डिस्ट्रिक्ट बे चिरां डिस्ट्रिक्टनि साहा भुटान बर्डार खाथियाव जोङो नुबोयो। बेजों बे जायगायाव फैनांगौब्ला जोङो बारबोनांगौ जायो। ओरै आङो मेइन जायगा हिसाबै जोङो बङाइगावखौ मिथियो। बङाइगावनि साहाजों ओरै रौमारिनि साहा फैयोब्ला जोङो हाग्रामा ब्रिज जायखौहाय नुयो आइ रिभार बै ब्रिजनि साजों फैनानै भबानिपुर देन आमगुरिनिफ्राय जोङो खयला मैला मोनो। बेनिफ्राय आमटेखानिफ्राय ओरै साहा जोङो मालिबिटाखौ मोनो। मालिबिटानि एसे साहानो बे जायगाया दङ। दा नोंथांमोना जुदि जाय बिथांमोना बे भिडिअखौ नुबाय बा आंनि बे भिडिअखौ नुबाय बै बिथांमोना सानसे जुदि माब्लाबा गोसो जायोब्ला बे जायगायाव बेरायफैनो हागोन। ओरैबायदि जायगा दिनै गोबां मानसिफ्रा जोंनि खाथि खालायाव पिकनिक स्पट बा माबा माबि बायदिसिना जायगा एक्सप्लर खालामगासिनो दङ। आङो साबायखर बावो जाय बिथांमोना जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय जे जोंनि बे बिटिआर हालामाव बा बड'लेण्ड हालामाव थानाय जे समायना जायगाफोरखौ दिनै पिकनिक स्पट बेफोरबायदि होननानै दिनै एक्सप्लर खालामगासिनो दङ। बै बिथांमोनखौ आङो साबायखर बावो। नंगौ नोंथांमोना बिराद मोजां खामानिखौनो मावदों, गिदिर खामानि मावदों। आंनि बिथिंनिफ्राय आं बुंगोन जे नोंथांमोना जोंनि जायगायाबो जे एसेबां समायना मिथिंगाजों बुंफबनाय, जोङो एसेबां मोजां मोनसे जायगायाव जोङो थांनानै दङ। जोंनि हालामा जेनिबो मा होननांगौ बेखौ मा होननांगौ जोंनिबो जेनिबो जे अभाब जोङो बेखौ मोनदांहोआखै नोंथांमोना नोंसिनि खामानिजों जे जोंनि जायगायावबो बेफोरबायदि समायना जायगाया दं। दा निस्सय नोंथांमोना गाव गावनि जिउआव दसे सम बेफोरबायदि जिउ सुखनि थाखाय गावनि साननाय हनायखौ जोङो फ्रि मोनसे खालामनो थाखाय बेफोरबायदि समखौ गावनि जिउआव दिहुनगोन। हायाब्लाबो नोंथाङा सानसेयाव बा सप्तायाव गावनि मोजांनि थाखाय समखौ दिहुननांगोन। आङो बावैसो सिगांनिफ्राय सानदों जे जोंनि जिउआवहाय जोंनि जिउखौ जोङो साबसिन बानायनोब्ला जोङो जोंनि गावनि बा पार्सनेलि माखासे खामानिखौ जोङो गोसो होनांगौ। जे ओरैबायदि सानथाय दङ जे जोङो गिदिर मानसिफोरनि बुंनायखौ खोनायो जे नोंथाङा जुदि जिउआव आवगायनोब्ला जोङो गावनि सायाव खामानि मावनांगौ। दा नै बेफोरबायदि खामानिफ्राबो जे गावनि सायाव मोनसे खामानि मावनाय, आङो बेखौ सानो जे जाय खामानिया नोंखौहाय गोजोन होयो, नोंनि गोसोखौ सान्थि एबा सुखु खालामो, बै खामानियाबो निस्सय नंगौ गावनि सायाव खामानि मावनाय। आरो बै खामानिखौ जोङो मावनांगोन। नोंथांमोनाबो जिउआव बेबायदिनो माब्लाबा बांद्राय सानथाइफोरजों बा टेनसन बा खामानिफोरजों बार्डन जायोबा नोंथांमोननि खर'आ, दा बैफोर समाव नोंथांमोना हारसिङै बेबायदि निजोम जायगा नागिरनानै समखौ गावनि गासैबो बे प्रेसार साननायनि जे नोंनि खर'आव थानाय बे बिबांफोरखौ खमायहोनो थाखाय बेफोरबायदि जायगाया बिराद मोजां जायगा, बेटार प्लेस होननानै आङो सानो। आंबो दिनै बे बुब्लियाव नैबे जायगायाव फैनानै आङो गावखौनो गाव मथा-मथि बिराद गोजोननायखौ आङो मोनदों। जे दैनि साउन्ड, खाथि खालायाव बिफां लाइफांफोरनि सोमखोर महर, आरो बेजों लोगोसे जोंनि बे दैलाम बायदि जायगायावहाय अन्थाइफोरनि महरफोरखौ नुनानै
खाथियाव हाजोनि महर, साइड बाइडआव दाउसिन दाउला मेथाइ खननाय गाबनाय बैफोरबायदि देंखोफोरखौ खोनानानै आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों। नंगौ, बेबायदि जायगायाव जोङो सम बारहोनांगौ। आङो सानदों आङो जेब्लानो सम मोनगोन अब्लानो आङो बे जायगायाव फैनानै दाबायदि समाव आङो सम बारहोगोन। जाय समा आंनि जिउखौहाय सुखु एबा मोनसे सान्थाइसिम लाबोयो बा गोजोन होनायसिम लाबोयो, बै जायगायाव जोङो समखौ गारनांगौ। थिग बेनिखायनो आङो बे जायगायाव फैबाय थागोन आरो सम बारहोबाय थागोन होननानै आङो दिनै मोनसे मोन्दांथियाव फैदों बा सान्थायाव फैदों। थ' लोगोफोर, नोंथांमोनाबो बेबायदिनो नोंथांमोननि जायगानि खाथिफ्राव बहाबा बेबायदि जायगा दङब्ला थां, सम बारहो, बैफ्राव थांनानै गावनि समफोरखौहाय बारहोहै आरो जिउआव गोजोननायखौ ला, निजोम सान्थि जोंनि साननायफोरखौ मोनसे मिथिंगाजों सोमोन्दो थानाय आरो जोङो मिथिंगाया जोंनि थाखाय माबादि जिउआव समायनाय एबा जोंनि सानदांथिखौ लाबोयो, बैबायदि साननायखौ नोंथांमोनाबो निस्सय लानो नाजागोन। आङो बेखिनिखौ मिजिंथिनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नो सानबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। थेंक इउ।